Wait, Tuntuliam मोजां खालामासैलै नङा आंखौ मानो बेबायदि किस खालामनाय दे बे दिनैसिम खावलायावबाबो आं रावखौबो बेबायदि माने आंनो खालामफेराखै बे थिक खालामासैलै मोजां मोनासै आं Wait, बांसिनसो लाजिनो ओंखारबायलै आङो नाथायथ' रायलाया नंबायमोनलै नोंजों थेवबो मानोबा थाङालासिबो थानो हायासैलै आङो नों लिंहरबाय आं थांबाय मानो मोनथिया आयाथ' इसेबां बुंबायलै थेवबो मानोबा मोजां मोनो आं नोंजों रायलायनो नों हाजार थङालियानो जाया मानोलै थुनथुलि but I like you I don't know why जानो हागौ लोगो सानोना आं नोंखौ बेखायनो खोमा बेखौथ' मोजां मोननाय नङाना जेन'बा आंथ' मोनखालाना रावखौबो आंनि लाइफआव बेबायदि लाभनि जेबो जायगायानो गैखालालै सिगाङावनो समाय लाखादोंमोन माथो आङो थेवबो मानो रायलायो आं मोनथिया थुनथुलिजों सानाबा औ आयै हामानो एसे गोबाव जाबोनाय आबा आं नोंखौ फन हरफिनदोंमोन नों हमासै है आयै माने लोगोआनो ना एसे रायलायबाय बेहायनो लेट जाबायलै हाबे थुलाया मोनायावलाय माथो खोथा ओंखारो नोंसोरो माथो खोथा ओंखारो माने आयै दे आयै माने बिदिनो एसे माखासे एसे बेबायदिनो आरोना खामानिनि खोथालै आयै दे बोथोरा थिग नङा बेखायनो बुङो आं आबा मिथिबाय ओरैनो बुङाना नोमाया माने खोथाया ओरैबायदि आरोना आयै खाथिखायसो थांब्रबना फैदोंलै हामबायसै अब्लालाय थुदो ओंखाम जानोसै नों ओंखामबो जायाखैना अके आयै ओमफ्राय र' आबा मोनसे खोथाबाव मा खोथालै आयै खोथायाथ' जाहैबाय ओरैबायदि आबा दानो सम थानायावनो नोंखौ बुंखानोसै आङो देनाय बुंनायसाय दानोथ' नै मिथिलायियावनो ओरैबायदि घटना जानानै थांबाय जे आरो बिदि घटनाया दाजाथोंसै आबा बेखायनो बुंखानोसै आङो नाथाय बाथ्रायालाय माथोमोन आयै आबा आं मिथिखायो नों जानला मालाथ' ओरैनो गोरोन्थि मावखाया होननानै दे आंजोंबो नोंखौ सिनाय हानायाव एसे गोरोन्थि जाबाय दे जेबो नंला आयै बेफोरखौ सानबाय थानो नांला नाथाय आबा दाथ' थुनथुलियाबो जोंहा न'निनो जाहैबाय नालाय बेखायनो आं सानदोंमोनखि नों थुनथुलिखौ नोंनि बिनानाव बायदिखौनो सानदो आबा हो दा जोंहा मिजिंनिनो बिनानावबा अब्लाथ' नोंनिनो बिनानाव बायदियानो जाहैखाबायना आबा जानाय नङालै आयै हा जानाय नङा माने आबा नै गथ' हा नोंसोरथ' सिनायलायियावसो बिदि जाबाय दाथ' सिनायनानै माबा नङा माबा मोनसे जेन'बा सोमोन्दो ओंखारखाबायना बेखायनो दा आरो न'निजों न'नि बायदिसिना माबा साननो नांला आबा दै थेवबो बिनानाव औ हामाथो गाज्रि जानो दङ थेवबोलै आयै माने हामबायसै आबा आं खोनासंला नङा आयै खोनासंलाय बिनानाव मारै लिंनोब्रा लोगोसो सानो आङो बैसोजों जेबो सोमोन्दो गैया आंहा थेवबो आं बिनानाव लिंनो उसुबिदा मोनदोंलै आयै जायखि न'नियानो जाया मानो होमबाबोलै थ' आबा जिरायदो ओंखाम खुरनानै लायनि आङो औ आयै नै मिहिराबो दासो जानो नागिरदोंमोन मेहेर हा मानोथो दासो जाखो नोंलाय गैया दहायनिफ्रायनो बुंबाय थाबाय आं गावनो जायाखैमोन दे जेबो नंला सानैजों जानोसै ने मा ओंख्रि जाखो बेलाय हो आबा मैद्रुसो एसे संदोंमोन आङो जोगोनार बिजौ माबा माबि एसे होनानै माथो मेहेर गोथावसोना बेफोरलाय माबा जाजानाय ओंख्रि नामा हो दिनै मानो बेदर गैया नै आबा नोंनि आफाया हाथायाव थाङाखैमोन ना माथो जाखो मेहेर माथो एखनबालाय जायोमोनलाय नोंलाय औ बेदर गैयाबा आं खहाबा ओंखाम दाना बे आफायाथ' बेदर लायनो हायोमोन ना मिन्थिखायो मेहेरा बेदर जानो गोथाव मोनो नों बुंनो हायासै आयै आफाखौ बेदर लायनो थिननो हायासै मेहेर दिनै खनसेयालाय मा जाखो दे गाबोन मोनजागोन ना नोंसोराबाथाय सब समाय बेबायदिनो गासिबो सासेनो गोसोल'सो गाज्रि खालामो एकदम जानाय मानि सुख मोनला आङो मा जालांखो रा मेहेर हो मा जालांखो मानिथो एथ' रागा हो नोंसोर जेबो मिथिया नै मेहेराबा हामबायसै दे गाबोन बिहरगोन आङो हा जानायावलाय मानि दावराव दावसि दे हाथायाव लायनो हाया बे न'नि दाउआलाय मा जाखोमोन बे हाथरखिनि दाउखौनो सिथार मानसियानो गैयाबालाय बे दाउखौलाय मानो आयु आबा हामालाय माबानोसो दोनदोंमोन बियो बेफोरखौ आं जेबो मिथियालै गाबोन फुङावनो सिथारनानै जागोन आं आइ गथ'आ जुदा जामारबायहाय बियो हामालै मेहेर बेबायदि एथ' रागा जोंबाय थानो मिथिबाय दे हाथरखियाबो फैगोन दे फै दा फै बाद दे आबा ओंखामा जालांदो एसे मानो बिदि बोरैबा जामारबायलै बियो आयै मानो बेबायदि जाबाय थाखो दे दासान्दि मिथिला आबा आंखौबो दाख्लै उल्था उल्था बुंदोंलै बियो माबा मोजां बुंबा बेलेगसो
मेथाइया मासे गोथाव गोथाव होमबा औथ' र' आब' ओमफ्राय सोर होफैनायलै एसे बुरजा मेथाइ नों बेफोरखौ मानो सानबाय थादों दे गथ' आरो मोनजादों नालाय सिरि सिरि जारा ओमफ्राय बेखौ नों एसे लांदो ओमफ्राय आइनोबो लांदो दे आंथ' दासो ओंखाम जाखांदोंमोन होमबाबो बेखौ मेथाइखौ नुनानै आरो ओंखाम उखैफिनबावबायलै आङो गथ'आ टेक्लाया बिराद गानलाय बेबो ओमफ्राय बुंना आब' सोर होफैमारा ना गुमैयासोब्रा ओइ टेक्ला बांद्राय थाबाय नों गथ'आ बिदिखायनोथ' नोंखौ टेक्लानो लुगैयो आङो बेखौलाय आंलाय अनलाइनावसो बिहरदोंमोन दा एसे मोनायाव अनलाइनाव फैयो आरो नों बेफोरखौ मिन्थिया जेबो जानोबा जा जायाबा था नोङो आं बिदि नङालै आब' आंनो जायो आइनोबो लांसै आङो दे होमबालाय माथो दे जादोल' ना आंहा बिहरदों बिहरबाय आरो सानस्राङा स' सुइटखाना आं एसेबां ओंखाम जायाखै होननाय लोगो लोगो मिथाइखौ लाबोबाय मानसियानो स' सुइटखा ओमफ्राय सोरबा आं एसे मोजां लाबोबा आं मानो ना बुंनो दे आइ बेबायदि जानाय ओमफ्रायथ' आंसो जिराय होफैजायासैना दिनै एसे दावराव सोलिदोंथ' नङाब्लाथ' आं जेबो नङामोन एसे थान्दा जागोथों र' नङाबाथ' ओमफ्राय सानसोराङाबो एसेबां बुंबाय आंखौ आंहाबो हाथरखि मिशन दंबावोसो नुबाय मेल मैथा गावब्ला नोंनि नोंदिया माथो नों बायदि नङालाय एसेबां एदावबाबो एसेबां खेलायबाबो जेबो मोनथारालै बियो मानो एसेबां एदावो आं बिखौ होमबाबो जेबो रागाबो जोङा जेबो मोना आंखौ आयु हाबाब सान नों एथ' बेबायदि आरो जेखियानो जाया मानो अब्लाबो ना स' सुइट ओमफ्रायथ' नों लाबोनायखौथ' लसखौनो खालामखाया आं जाजोबगोन आं मारै एथ' सिरि थायो दे नों बहा आरो बहा बबे खनायाव दं नोंलाय मोनसेथ' फन खालामनांगौ बेखौबो गोसो गैला आरो नोङो एसेबां रागा जोंनाय मेहेरजों मोननायाथ' मा मोनगोन दे नों मा मोनगोन सुखु गोजोन गासिबो सेना लांजोब्बाय साला नोङो थेवबो मोनसे फन खालामबा गोजोनगौमोन ना आङो दे नों जेरावखि गैया मोजांथ' दं नाथाय बे नङा सोरबा मानसिखौ रागा जोंबाय थ' बिदि रागा जोंनांगौ नालै हाथरखि गोसोफोरखौनो स्रांखौनो मोनलालै मोनसे थिक खालामनो थाङो मोनसे जुदा जायो मालायनि फिलिंसजों गेलेनो सानग्राना हाथरखि नोंबो आंनि फिलिंसजों बांद्राय बेबायदि खालामबाय थाबा उनाव मोननायबो नङा नों आंखौ नों बावगारोब्ला आं बावगारनो हाया नामा खुनु खोथा गैया मिथिबायना मेहेरजोंबाथाय खुनु खोथा गैया मोजांबासो मोजांलै नङाबा आंनिफ्राय हेन्डसामसिनखौनो मोनबाय नामा ना थाखा फैसा बांसिन दंनायखौ बेखायनो साला खारफालांबाय र' आरो सप्तासे नागिरबावगोन आङो बोरै मोना नायथानि आं र' मोननांगोन खुनु खोथा गैया बेसे दिन बेबायदि थाखुमानोब्रा हो बेसे दिन थाखुमानो बिराद खारबायलि जादों माथो बेलाय सोर सोरजोंबा खारदों दामगोन खुनु खोथा गैया मोनथोंल' ना आजिखालि आंबो ओरै जाबायथ' जेसेनो मोनो बांद्राय खर' देरोना ओरैबा ओरै खारो र' दामजान नङाबा सिगाङावल' फैथोंसै आंनि हेलौ मा जाखो मेहेर आं नोंखौ सोंनो थिननाया सोंबायना र' आं सोंनोसो नागिरदोंमोन जेबो नङा दे टेनसन लानाङा माबा मोनसे जागोन दे जेरावबो खबर लाजोब शेयार खालामजोब जागोन दे मानसियाल' मोनथारनांगौलै मिथिबाय मानसियाल' मोननांगौ नागिरनायाथ' नागिरगोन र' आङो नाथाय मोननांगौबा आंनिफ्राय गाज्रिसिन जानाय नङालै हाथरखि बिराद खारबायलि जादों र' नोंबो बिराद खारबायलि जाला फस्थाय मारगोनलै नोङो बुंगासिनोखा आङो बिनि बिमाय बिमानैनावबोथ' फन हरबायलै आङो गैयाथ' मेहेरखौ नागारनानैसो थांबावनायनि खोथा ना हरसे उन्दुनो हायासै आं दिनै मा खालामनानै जानो सानदों हो दा बे नोंनि बयफ्रेन्ड गोदाना जाहोगोन आंजों थाबा माने रसा नाङोमोन नामा बेखायनो बेबायदि खालायनांगौ गोनां जाबाय मोजां खालामासैलै नोङो फुङाव एसे थाबायब्लालाय मोजांबो मोनो माथो दाख्लै खनसेयाव डक्टराबो फुङाव एसे थाबायनो खोन्थादोंमोन आंहा आरो एखनबा सिखारनायानो जायाना खामानियाबो बिहामजानो मावजोबोब्ला आंहाथ' आरो नै ओरैनो जिरायबाय थानानैनो बेबायदिनो सानाय सुनायबो जालांलाय लांबाय गोदोनि बायदि एसेबांबो मावनांला नालाय न'आवनो थाबाय थानाय नै माथो आबौ मेहेरसोलाय आयौ दिनै एसे फुङावनो सिखारबाय बियो
आबौ मेहेर औ आबै माबा दिनैलाय बेरे फुंजानि मालै आबै ओमफ्राय मा बेरायहैदोंमोन नामा बेखौलाय आंसो सोंनो नंदों हा नोंलाय मा खालामबाय थाखो बेयावलाय हारसिं जिरायनानै ओइ मा खालामब्रा आंलाय मोनायावबो उन्दुनो हायाखैना बिखाखौनो खालामनाय बायदिसो मोनजोब्बायलां आबै उन्दुब्लाबो माने नायफ्लांबाय थायो फनखौनो आबौ बांद्राय सानबाय थानो नांला दे बिदिबा देहाफ्रासो गाज्रि जालायलांगोन ना माथो जानोब्रा आबै थांग्राया सानदों नामा आंखौ बेबायदि खेबसेसो हरबाबो जागौमोन लायो दे गाव बहा थांदों नागिरजानो बादोंबाबोथ' खिन्थाहरनो हायोमोन ना दै बे हिनजावखौबो बादेलै आबै बाराखौबा खुगाफ्रावनो एकदम मोजांसोनो लुबैगासिनो आङो बुजिलायनानै गोरोबलायनानै थानो नाजानांगौ जियानो जा अब्लाबो ओमफ्राय आबौ नोंलाय एबारनो लानो सानखादोंमोन दा आंनि लानाय लायैया मा आबै थांबायथ'ना लागौमोन लायाखौ बुङाखैना सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखानाय दा बेखौनो आंखौ नागारनानै थांबाय आरो बे गाज्रि मोननानै मानोथो बिदि जानांगौ दे अकेसनामोन दासान्दि माने भिडिअखौनो बांद्राय मोजां खालामथ'नो हायाखै आरो ना दिनैबो जागोन ना जाया माने ओंखामखौनो बांद्राय मोजाङै जानो बागुलायदोंलां माने गोदान भिडिअ लाबोनो हायाबाबो जोबोद माने गोसोआव गाज्रि मोनो आरो ना अब्लाबो जायखिया ससेबाबो लाबोबाय लोगोफोर माने बानायनो गोनांखौनो बानायथ'नो हायाखै आरो जायखियानो जाया मेहेरनिफ्राय लाभ इउ दे होमबा दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन अके बाय बाय बयनिथिंबो लाभ इउ बुंनो थाङोब्ला गोबां उसुबिदा जाबाय थागासिनो बेखायनो हाहां हायाहां बेफोरबायदि जागासिनो आथ' बानायगौ माने हर थौगुलायोसो बेखायनो एखनबाथ' लाबोनो हाबावासो माथो खालामबावनो लोगोफोर अब्लाबो माने जों एकदम ट्राइ खालामगासिनो आरोना लाबोनो